Hello guys, welcome back to my channel and my new video guys. Dinihai Madwinao lasai na dari abumunबो आइबो ओमफ्राय आबो सानै ओमफ्राय सासे आजा थांफागोन ओमफ्राय गथ'फोर जावजाया बिसोर थांफागोन ओमफ्रायो दायो थ'जों फैयो सिन्देल गोमादोंनो मुथुना सिन्देल नागिरगासिनो ओमफ्रायो दायो नै आं बे जोमनायखौ माबायदि कमेन्ट खिथाहर गोदो आइ दानायनि सिख्लायाव ओमफ्रायो आयु जाहैदों दैदेना नै थांसै जोङो गेमल' Bodo साइसनालाय साइस नुखागोन लायलायदो सोरबा लानोबा आंखौ नायदो सनाया नायदो मेगना फुलाजोब्बाय मुथुसदा बे सना नङा ए बावदों गेम गेलेनानै नै गाइस बे जोमनाया जोमग्राखौ खिथाहरलाय जोमग्राखौ बेबो आइ दानायसो आं जोमनो नागिरदोंमोन ओमफ्राय गाहा फसायनानै जोमबावबाय नोगोर सेख'खा नोगोर थांसै होन फुङाव थांसै होन मा जायो बेहा मादैखौ मुथुआ आबैनाव थांसै होनलाय मुथु आबैनाव थांसै होनलाय मा लादों नै बेयो नै सना खलथा लादों होदो सना दं ना मा दं नायनो होदो बे खेवना खिथालाय बे खेवथार मोजाङै खेव आं खेवलाबो बेखौनो गानथोंसै फैदो बा सना आं हरदो दे उन्दैफोरालाय मा सिन्देला मुथुना नायजाया नै इस लाखुलायबावबाय आसोलखा दायो थांसै नै बा बेना लबारा नै साइसलायबाव नायलाय दा फैया आइया मिनलायदोंसो दारिजों बिबब ओंखारबाय दायो गारिया खारबाय नै जोंनिया न'निफ्राय आयौ जायगायाबो बिराद थोन थर जादा नांलायलायसो जासिगोन गाइस दायो नै गाइस ओंखारगाराखै आंखौ नुला दायो सना दाहोनदो सना हेल' सना दाहोन ना सना दाहोन नागिरदों ओमफ्राय दाहायसो थांसै मादैनो गाइस दायो मोनफैबायमोन ओमफ्रायो दखानानो बन्द'सो दायो आइया सोंहैग्रोदों बन्द'बा थाखायोमोन ना दखानाव गोजौआव गैया जेबो गैया दखानाव होखानांगौमोन ना गासैबो गोजौआव दासो फैनो नागिरदों गाइस दसे नेथ'नांसिगोन जोङो दायो खाथि दां दायो दसे नेथ'सो मोनालांलायखासिगोन जोङो न'आव बिशालानो मोनखासिगोन हनै बिदिनो मेथाइ मोनजालायबाय फैफानानै आंनो एसे मुथु आंनाबो दंखायो नै मेथाइ दे गोजांनानै नाय हिनजाव बायदि जि साखाजोब्बाय बे मा जिराद बेखौसो लाबोबाय रेटआसो मोजां दाबरनिया बुंनो दे मा लादों बोरो आखाया गैया जोंनिया फोटा गोलैलांथों फैदो नै बानियाया नायखागोना नोगोनो साइकेलजोंसो आइ बे दखाना मोननै दंना मोनसेल' मोननै दं ए थालियानो मोनसेल' होयोना थोदो थांसै ओंखारलांसै हगारदों सानदिनि आयौ मालाखौ आं बेखौ फसायबायलै बै बिबारनिखौ माने फाथरसो आरोखि डिजाइन बुक माखौ नायो मेरला दं आरोखि ना ओमफ्राय देखायजोबनो हाला बे आसामनि नै दांसलायगोनसै आरोखि ना बेबायदिखौ दागोन नै बे फाथर गोनांखौ आं मोजां मोनाखै खिन्थु हरदो दे आंनो नाफाफुल आयना होदो बेना नै बोरै नुवाखै बिबार आंनि फुराना खादोंमोन गानग्रा बारा मोजां नुवासै माथो फाइलनो हनै मुथुमनि फाइल खालामसै बेखौ गासिखौबो सना फाइल गाना मोनबानो गानगोन बे दानो दायो थांसै जोङो जाबाय सना मोना फाइलखौनो खालामनो मोनासै ओमफ्रायनो अखा हानो नागिरबाय आयौ खोमसि जाला जोब्बाय नालाय खोमसि जाजोब्बाय ओमफ्राय दायो टाउनावसो थांबावसिगोन जोङो अखा थाइफ्रिबायथ' नांलाय गोजौआव मालाबा फैफिनलाय दे
जायगायाव बिया थांनो गोसोथार बिया थांनो बाबाय थांनो थाइफैबाय आयु हनै बहाय बिसालाव सिबाव मोनखायसै फैनो जारलासो थांसै दायो बबे जायगासिम बबे जायगासिम दायो नै थाङा आरिया थांला बिहा एसेनो अखा हायो एसेनो बिसालावसो हाबनो नागिरबावबाय नै बिनोसो फैसै थांसै दायो बेजों थांनो नामा आं बेजों थांनो हाया आया फैयासै गोलासै फैबाय बियो थांसैना गेम थांसै दसे थांनानै आबैमोनना ना आबैमोनाव थांसै ओंखारबाय दायो ओमफ्राय आङो नै आब'नि मेडिकेल गानथ'बाय आरोखि 2 तारिखसिम गानथ'सै आङो बेनिखौ ओमफ्राय दायो थांसै नै ओंखारबाय गोजांबायसो माथो गाइस दायो आइमोना बेदर लायदों बेदर ओमफ्राय थाङासै जोङो गोजांनाया बिमानि जोमग्राखौसो लाबाय ओमफ्राय आंनि सानथामसिम साननानै आर'नाइखौसो लाबोदोंमोन आङो दायो गोजांबाय या नै मामा आयौ जानो लुगैजोब्बाय मेथाइ खाथियाव थानानै उन्दैया मेथाइ लाबाय मेथाइ गाखोदो मेथाइ जानोसै दायो मेथाइथ' जाखानांगोन ना नै बेखौ जानोसै बेलपुरि गाइस दायो न' मोनफैबाय ओमफ्राय मादैमोनाव थाङासै आरो मोनाद्रायनायखाय ओमफ्रायो मा होनोमोनलाय नेक्स्टआव थांफिनसै मोनाबोबायना बिरादनो ओमफ्रायो मा होनोमोनलाय मिलायाबो बन्द' जाबायनो आं दाख्लैहाय बुंदोंमोन ना मिलाखौ स्किप खालामगोन होननानै ओमफ्राय दायो मिलाया बन्द' जाबाय मिलाया बन्द' मादैमोनाव थांनो नागिरनायाव गैला रागा सिंखालामफैया ओरैनो जोंहा बेहा फैसा गारनो थांदों फैसासो होनांगौ मालायनि सनावनो ओमफ्राय आहाबो नै मालाखौ हासोबोबाय ओमफ्रायो गैया जेबो मोनबोखायाखै जेबो गैया मेथाइ सबाय जेबो गैया साहाबो गैया बिसिना फैदो आं लिलायबो जोब्बायसो माबायदि गारि आयौ हारिया साजोब्बाय आंना जानजिया मा होनोमोनलाय बे अट' गाखोबाय थानानै जायगायानो थोन मोदोम साबोजोब्बाय हारायाव नाङोलाय हारायाव नाङो दाख्लै पुलिसा मा ओमफ्राय स' गाइस भिडिअखौ जोबनो थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय